राजखान्थि बिथिङाव दिनै बा राजखान्थिनि पलिटिकेल पार्टिनि मोनसे थांखियानो जाबाय इलेक्शन गेलेनाय। गतिके बिटिआर ओनसोलाव शान्ति फैनाय लोगो लोगो बिटिआर ओनसोलाव मोनसे डेम'क्रेसिनि मोनसे अधिकारा फैनाय लोगो लोगो नैबे ओनसोलाव राष्ट्रीय दल बा अन्य जोंनि आन्चलिक दल बियो दिनै बाहागो लानायनि जिथु परिबेस बे परिबेसखौ मोननो हादों आरो बेखौनो जों गोग्गानाय मोनो जे दिनै बिटिआर ओनसोलाव नेशनेल जि राजनितिक दलफोर दङ जाय आन्चलिक राजनितिक दलफोर दङ बिथांमोना बिटिआर ओनसोलाव दिनै इलेक्शनाव बाहागो लानायनि जिथु माने मोन्थाय बे मोन्थायखौ जोंनि मानिजाथाव चिफ प्रमद बर'नि दैदेननायाव बयनोबो होदों। दा बेनो जोंनि थाखाय देरसिन देरहासारनाय आरो बेनो जोंनि थाखाय बयनिख्रुइबो गोग्गाथाव। बेखौ जों दानो रावनोबो गेरान्टि होनो हाया सोर मा जागोन मा मागोन। गतिके दिनैसिम बिटिआर ओनसोला आन्चलिक दलनि आखायाव दङ आरो जों बिसास खालामो फैबाय थानाय समावबो बिटिआर ओनसोला आन्चलिक दलनि आखायावनो थागोन बेखौ नोंथांमोना बिसास खालाम। बेखौथ' आं बुंनो हाला। दरजाखौ खेवना होदों दरजा मारिदों दा गतिके बिनि खोथाखौ बिथाङा मिथिगोन गुबुननि खोथाखौ आं बुंनो साना। गतिके बिथाङा मा बुंदों मा बुङाखै बेखौ रायजोफोरा नुबाय थादों। गतिके गोबां समाव बिथांनि जिथु मन्तब्य बिथांनि जिथु बिबुंथिफोर बे बिबुंथिखौ रायजो राजाफ्रा बुजिनो बाखि गैला। गतिके रायजोफोरा दा डिसिसन लाबाय बिटिआर ओनसोलनि भटारफोरा दा डिसिसन लाबाय बिटिआर ओनसोलनि इन्टेलेक्सुवेलफोरा डिसिसन लाबाय जे फैबाय थानाय समाव जोंनि मानिजाथाव चिफ प्रमद बर'खौनो आरोबाव खनसे चिफ बानायगोन। बियो दिनै रायजो राजाफोरा मा खालामबाय दिनै मा थांखि लाबाय।